बिलागां बसुमतारी बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंखौ फोरोंनानै गालांखादों जोङो डाइरेक्ट आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब सम्भब नङा जोङो मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसेसो जोंनि आलादा रायजोआ मोनसे समाव जाफुंहैनो हागौ होननानै जोंखौ फोरोंदोंलै आरो जोंबो हानायमानि बै आन्दलन जानाय समाव जोंबो बुजिनो मोन्दोंमोन दिनै बर'फ्रा खेबसे सम्भब जानाय नङा जोङो जोबस्रांलांजोबनो हागौ ओंखायनो जों जिरायथ' खामानिखौ मावलांनो रोंनांगोन दैदेनलांनो रोंनांगोन रायजोफोरखौ होननानै जोंखौ फोरोंलांदों बे हिसाबैनो जोङो दफा दफा सुक्ति खालामबोदों आरो बेजों जोङो एसे जौगाबोदों नङाबा नोङो 100 years 50 बोसोर 100 years जुदि कन्टिनिउ बर'आ जुदि आन्दलन खालामनांगौमोनब्ला लेखायावबो सेस जागौमोन लेखा फरायावबो सेस जालांजोबगौमोन खेथि बाथियावबो सेस जालांगौमोन फारफ्रोमनिफ्रायबो बर'आ ओरैबायदि गाहायाव थाहैखागौमोन सेस जालांगौमोन जोबथानायाव रायजो मोनबाबो दहाय आब' प्रमदा जेरै बुंदों जोबथानायाव रायजो मोनब्लाबो खुंग्रायानो थाहैनाय नङालै बेबादि परिबेस फैगौमोन ओंखायनो जोङो थाथ' जोङो आन्दलनखौ खालामबोदों आरो सुक्तिखौ खालामबोदों आलादा रायजोखौ जोङो खेबसेयावनो मोनखानाय नङा होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फोरोंबोखादोंमोन बे हिसाबै जों खामानि मावबोदों आरो बेवहाय जोङो जयैनो गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आन्दलनखौ जों खालामबोदों जोंनि बर'नि आन्दलनाव खालि बर'ल' नङा गुबुन जाथिफ्राबो हेफाजाब होआखैबा जोंखौ थानाय जानाय नङा होमबा माबा स्टिक रोगानाय बा माबा मोनसे बाजार खालामहैनाय बा माबा मोनसे खबर हैनाय बेफोराव जुदा जातिफ्राबो जोंखौ हेफाजाब होआखैबा होदों बहुदानो होदों गासिबो जातियानो हेफाजाब होदों नंगौ गोबां मुंख्लं जालांबाय जों बावनो हाया बिथांमोननि सोलेरा अरायबो गोजौआव सोरगोआव अरायबो गोजोनै सान्थि थानो हाथों जों बेखौनो आर'ज गाबबाय थायो आरो जोंहा टटेल मार्टियार्स मुंख्लंफोरखौ लानानै सुक्ति दिनखालि मोनसे जोङो बेखौ बिबार बावो 10 फेब्रुवारियाव बोसोरफ्रामबो 10 फेब्रुवारियाव जोङो गासै मुंख्लंफोरखौ लानानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारि जों लायो बेयो जाहैबाय बै क'क्राझारनि देबरगाव बड'लेण्ड मार्टियार्स सिमेट्रि बेहाय गासिबो जेसेबां मुंख्लं जानाय 1987 निफ्राय 2003 10 फेब्रुवारिसिम जेसेबां मुंख्लं जादों बिसोरनि नामा बेहाय रोखा दङ आरो बेयो अरायबो थालांगोन बेयो जोंनि जारिमिनारि जानानै थालांबाय दा जेखिजाया जोङो सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनावनो जोङो मुंख्लंफोरखौ माबायदि सनमान होनांगौ बेखौ जोङो थोजासे जुदियाव जोङो सनमान होनो बा हेफाजाब होनो हायाखै एसेबाबो जोङो होबोदों BTC निफ्राय जोङो नंगौ बेजों जेबो जाया बे थाखाजों जेबो जाया जोंबो मिथिगौ सुक्तिनि उनावनो जोङो मुंख्लंफोरनो ओरैनो BTC निफ्राय जोङो 2 लाख खरि होग्रोदों आरो जोङो हानायमानि सासे सानैबाबो मुंख्लंफोरनि न'खरनि सोरबा मोजां माबा दंब्ला लेखा गोरों दंब्ला बा सोरबा 4 ग्रेड 3 ग्रेड मावनो हानाय सोरबा न'खरनि मानसिफोर दङ बेफोरखौबो आं होबोदों गासिखौबो होजोबनो हायाखै नंगौ आं बुंगोन गासिखौबो होजोबनो हायाखै खिन्थु जोङो बहुतखौनो साख्रि होबोदों आरो होबावगोन आरोबाव नैबे 5 लाख थाखा मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख थाखा जागायबायमोन 200 बेसेबांबा जनखौ जों होबायमोनानो आरो बाखिया फैगासिनो दंमोन खिन्थु नैबे दिनैनि बे सरकारा बे फैसाखौ लाबोनानै बे मुंख्लंफोरनि बे 5 लाख खरि मोनबावनांगौखौ होआखै दाबो बियो जाहैबाय जेब्लानाखि BJP सरकार दंमोन सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन सर्बानन्द सन'वाला जेब्लानाखि
आसाम आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननि परियालनो 5 लाख थाखा एनाउन्स खालामदों होनायनि थाखाय 5 लाख खरि आसाम आन्दलनाव थैनाय जेसेबां सोरबा बर'बो थैदोंबो जानांगौ आसाम आन्दलनाव आसुनि आन्दलनाव सोरबा मुस्लिमबो थैदों सोरबा नेपालिबो थैदों सोरबा राजबंशीबो थैदों बेफोरबायदि आरोखि जेसेबां आसामनि आन्दलनाव आसुनि आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख थाखा न'खरनि परियालफोरनो होनाय जागोन होननानै जेब्ला एनाउन्स खालामो बे समाव आङो जों जिहेतु सरकाराव दंखायोमोन ओंखायनो जोंबो बुंदों आं बुंदों बिथां चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ बुंदों अकल आसाम आन्दलনৰ শহীদসকলক 5 লাখ টাকা করে দিলে নহ'ব স্যার আপনি আমার বড় আন্দোলনত যিমান মানুহ মৰিছে 1987 পৰা 2003 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল শহীদ হৈছে বড় আন্দোলনত অকল আসাম আন্দোলন নহয় বড় আন্দোলনকো আপনি দিব লাগিব বুলি बेबायदि होनना बुंदों बेवहाय बे मोननाय फैसा आरोखि 5 लाख थारमाने बियो मा होननाय जादों रेकगनाइज मोनदों जोङो आगोलाव बिटिसिआल' बड'लेण्ड बाखियाल' बिसोरखौ जोंनि बर' आन्दलनाव शहीद जानाय होननानै जों रेकगनाइज जादोंमोन जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ बेखौ 5 लाख खरि होसिगोन बर' आन्दलनाव थैनाय मुंख्लंफोरखौबो होननानै जेब्ला घोषणा खालामो जेब्ला मोनो थारमाने बियो